खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै जाय जाथायखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों बे जाथायखौ नोंथांमोनाबो खोनाबाथाय मोनसे गियान मोनगोन आरो बे गियाना बिनोदि न'खराव उन्दै बैसोनि किसुमान लाइमोनफोरखौ जेब्लाबो हारसिङै न' सिङाव गारलांनाङा आरो बे जाथाया थिग बिदिनो मोनसे बिराद गेदेर केस जालाङो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबा मिथिनो मोनगोन मा जानाय एक्चुअली घटनाया। कुलदीप होननाय सासे 20-22 बैसोनि सासे सेंग्रा आरो बिखौ गावनि जि गोसो थोनाय लाइमोना आरो बै लाइमोननि बैसोआ 14-15 बैसोनि जागोन। फन हरनानै बै कुलदीपखौ बुङो जे नोङो दा हराव जोंहानाव फै, मानोना जोंहा गासै फेमिलिया गावसोरनि गामिनिफ्राय एसे गोजानाव हाबा जानो थांहांदों आरो बेयाव बै लाइमोनखौबो लिंफादोंमोन फेमिलिनि बिमा बिफाया बिदाया, नाथाय बै लाइमोना बिसोरखौ माना खालामना होयो जे आं थाङा, आं न'आवनो थागोन, आं मोजां मोनाखै। आरो बिदि बुंनायखाय बिसोरो बै गथ'खौ गारनानै थाङो आरो बिबो हरसेनि थाखाय। आरो बै गथ'आ मा खालामो, हरसेनि थाखाय गावसानिनो भागिनि सासे गावनि भातिजा जायो बियादै, आरो बै बियादैखौ बियो हिन्जावसा गथ' उन्दै 5 बोसोरनि जागोन, बिखौ गावजों लानानै फैफायो। आरो बिनि उनाव बै कुलदीपखौ बुङो जोंहा न'आव रावबो गैया, नों दा हराव जोंहानाव फै, बेयाव जोङो लोगो हमगोन। बिदि बुंनायाव बै कुलदीपआ गावनि सानैसो लोगोनि सिगाङाव खिन्थाहैयो जे आंखौ दिनै आंनि मोजां मोननाय सिख्लाया गावसोरनि न'आव लेंहरदो, मानोना गावसा न'आव रावबो गैयानो। आरो बिदि बुंनायाव किसुमान लोगोफोर थायो, जेरै जोङो मिथिनाय मथै किसुमान बिमा बिफाया बा बिबौ बिबैफोरा अराय सम बे फंसे बाथ्राखौ होनबोयो जे लोगो जा बयजोंबो, नाथाय बेयाव मोजां लोगोबो मोनगोन, गाज्रि लोगोबो मोनगोन। आरो बै गाज्रिफोरनि बाथ्राफोरखौ जेब्लाबो खोमायाव सोनाङा, खोनासं, नाथाय बिसोरनि बाथ्राखौ लानाङा। आरो मोजां लोगोजों लोगो जा, मोजां बाथ्रा रायज्लाय। आरो थिग बिदिनो बै गथ'नि सिगाङाव गावसोरनि लोगोफोरा बुङो मा, नोङो मोननैसो बुस्थु लांफा थांनोबाथाय, नोङो बोलो मोननाय टेब्लेट लानानै थां, आरो लोगोसे सेफटिनि थाखाय नोंथांमोना गासैबो मिथिगौ आं मा बुंनो सानदों, बै सेफटिनि थाखाय बै बेसादखौ फार्मासिनिफ्राय लानानै थां। आरो बै लोगोफोरा बुंनाय बायदिनो बै गथ'आ फार्मासियाव थाङो, थांनानै गावहा टेब्लेट लायो आरो लोगोसे सेफटिनि थाखाय बे बेसादखौबो लानानै बियो बै लाइमोननि न'आव थाङो। आरो लाइमोनाबो ओरैबायदि सालु, बै गथ'आ मोनहैनाय सिगांनो गावनि जि उन्दै गथ' सासे लाबोनानै दोनफैदोंमोन, बै गथ'खौ जाखां लोंखां होयै बेखौ फुनथुनानै दोनो। आरो दा बिनि उनाव गावसोर सानैबो जिहेतु रुम गंसेयाव दोङो, नोंथांमोना गासैबो मिथिगो, सासे सेंग्रा सासे सिख्ला। आरो बिनि उनाव बिसोरो लासै लासै गावसोरनि जि गोसोनि साननाय बेखौ जाफुंहोयो आरो हरसेया बिदिनो बिसोरो थायो। नाथाय सोरांसे बै हिन्जावसा गथ'आ जोबोद गोजांनाय मोननानै बिनि देहाया राखांजोबना होयो। आरो राखांजोबना होनायाव बै गथ'आ गिनानै दसे अर जरायनानै बै हां होयो। आरो हां होनायाव दसे एसेमान मोजां मोनोमोन, नाथाय बियो गसंनानै बैनिसिम फैनायनि सिगांनो बिसनायाव गोलैफिनना होयो। आरो गोलैनानै एबार खनसेयाव ओरैबायदि राखाङोना, खुनु आखाइफोरखौ आसिफोरखौ माने जेबो थन्थ्र'नो हाया बियो। बिनि उनाव बै गथ'आ गिनानै मा खालामगोन मा मागोन, बे दरजाखौ नारजबना दोननानै खारखुमा लाङो। दा फुङाव बिमा बिफा गासै फेमिलिया फैयो 6टासो बाजियाव, आरो फैनानै बेखौ गाबज्रिफैयो। गाबज्रिनायाव न' सिंनिफ्राय रावबो माथो हरा। आरो हरियाव गावसोरो
दरजाखौ खेंनानै नाहैयो नायबाथाय बिसनायाव नुयो बै लाइमोनखौ जाय लाइमोननि देहायाव जेबो जि टुक्रासेबो गैयामोन आरो बेयाव बिसनायाव गोलैना थानायखाय बे बिमाया आरो हिनजाव मानसि जि सानैसो दंमोन बिसोरो हौवाफोरखौ साइड जानो होयो आरो गावसोर थांनानै नाहैयो फोजायो आरो जिफोरखौ गानहोयो गानहोनायनि उनाव नायो जे बे गथ'आ पुरा राखांनानै दोङो आरो मब्लानिफ्राय बेफोरबायदि जाना थानाय लोगोसे गाबलाय गाबसि गामि खाथिनि सुबुंफोरा गासैबो खोनानानै न'खराव जोम जाफैयो आरो ओरैनो थैना थानायखौ बयबो मिथिगो नाथाय बिनि जि देहायाव गांसेबो जि गैयैखाय सोरबा गावसानिनो न'खरनि पुलिसनो फन हरो लोगो लोगो पुलिसाबो मोनहैयो बेयाव मोनहैनानै न'खरनि सुबुंफोरखौ रायो जे इमान उन्दै गथ'खौ मानो हारसिं न' सिङाव बिदि गारलांदो आरो बिदि रायनायाव बै सुबुंफोरा न'खरनि खिन्थायो जे जोंथ' लांनो गिदोंमोन नाथाय गावआनो देहाया मोजां नङा होननानै बै उन्दै गथ'खौ लानानै बियो हरसेया थादो आरो बिनि उनाव बिदि खोनानानै पुलिसफोरा बै न' खाथियाव माबाफोर मोनगोन नामा नागिरो नागिरनायाव बै टेब्लेटनि बाख्ला मोनो आरो बै टेब्लेटनि बाख्ला मोननायाव न'खरनि सुबुंफोरनाव सोङो ए टेब्लेटखौ सोर जायो बिदि बुंनायाव न'खरनि सुबुंफोरा बुङो जोंहाथ' बेफोरबायदि टेब्लेट रावबो जाया आरो बिनि उनाव दसे नागिरबाय थानायावनो बै जे सेफटिनि थाखाय बियो लांदोंमोन बेसादखौ बैखौबो बिसोरो मोनो आरो मोननायखाय उनाव थिग जाथारो जे सोरबा नङा सोरबा बे न'आव हाबफैथारदोंमोन आरो बिनि उनाव बै लाइमोननि मबाइलनि गासै डिटेल्सफोरखौ दिहुननायाव मिथिनो मोनो जे गावसोरनि गामिनिफ्राय 20 किल'मिटार गोजानाव बै कुलदीप होननाय सासे सेंग्रानि न' आरो बै कुलदीपखौनो बांसिन बियो फन हरोमोन आरो बै कुलदीपखौ थांनानै एरेस्ट खालामहैयो एरेस्ट खालामनानै बिखौ सोंख्ल'यो गासै बाथ्राखौ आरो सोंनायाव बियो खोन्थायो आंथ' जबरदस्ति खालामाखै आंखौ लेंहरनायखायसो आं थांदो नाथाय पुलिसनाव मोनसे स्ट्रं पइन्ट दंमोन आरो बै स्ट्रं पइन्टआ जाहैबाय बै गथ'आ नाबालिग बिहा 18 बैसो जायाखैमोन आरो बिनि थाखायनो बै गथ'खौ दा जेलाव गथायहरनाय जादों आरो बे गासै जाथाया जायो इउपिनि कानपुर होननाय जायगायाव आरो थांनाय डिसेम्बरनि 14 खालि हराव बे जाथाया जायो आरो बिनिफ्राय नोंथांमोनखौ आङो बेखौनो बुंनो सानो बे जि जाथाय जालांदो बिनिफ्राय साबधान थानाया मोजां मानोना न'खरफोराव जों सानबाबो रावबो बिदि गथ' उन्दैफोरखौ न'आव हारसिङै गारलांनाङा न'आव जेब्लाबो जेसेबां बुंबाबो बिदि फोथायनानै न'खराव हारसिं बेफोरबायदि लाइमोनफोरखौ गारलांनाङा हौवासा गथ'बा बेलेग खोन्था नाथाय हिनजावसा गथ'फोरखौ बिदि गारलांनाया मोजां नङा दा ओरैबायदि जाहैबाय इमान उन्दै गथ'आ बेनि गोसो थोनाय हौवाखौ लेंहरनानै बेफोरबायदि बिसोरो जाबाय दिनै जिउ गोमानो गोनां जालांदो आरो बै गथ'आबो फरायफुनाय टाइमाव बेफोरबायदि मबाइलाव फेसबुकजों बिसोरो रिलेसन जादोंमोन होननानै मिथिनो मोनो नाथाय बेफोरबायदि जानाङामोन आरो दा जालांबायानोथ' जेबो खालामनो गोनां गैया नाथाय जोङो मा साबधान थानो हागोन बेफोरनिफ्राय जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।